सानै साथामसो फिसाय लालाय गारलाय खालामग्रा हिनजावखौ लानानै बबावबा खारनानै दं होननाय बर' समाजनि गेजेराव मोनसे मुगैथाव एबा लाजिथाव सोमजिगासिनो दं। 22 बोसोर बैसोनि बिजुलि मुसाहारिया 52 बोसोर बैसोनि अलेन बसुमतारीजों बहाबा खारनानै दं। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय सा सालबारि गामिनि थागिबि जियाश्री बसुमतारीनि फिसाय 52 बोसोर बैसोनि अलेन बसुमतारीजों चिरां जिल्लानिनो रुनिकाटा थानानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि 22 बोसोर जानाय बिजुलि मुसाहारिजों थांनाय डिसेम्बरनि 20 अक्ट'खालि बहाबा खारखुमाना दं होननानै नखरनि जियाश्रीनि फिसाजो इन्द्रा नार्जारिया फोरमायदों। फोरमायनाय बायदिब्ला गावनि आंगो बिसि जियाश्री बसुमतारीया नखरखौ गोसोखांनानै फैफिननो बे खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। सप्तासेनि गेजेराव फैयाब्ला नखरनि सम्पतिखौ अलेन बसुमतारीनि आंगो बिसि जियाश्रीनो लिरनानै होजोबगोन आरो बे नखराव आगान होनो मोननाय नङा होननानै फोरमायदों गामिनि एडभाइजार पुजाराम बसुमतारी बिथाङा। नखरनि सुबुं आरो गामिनि सुबुंफ्रा खावलायदों दि सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। जानबुं नं 9707881765। जोंनि गामियाथ' रानिखाटा बिसिटिसिनि सिङाव थानाय थाना रानिखाटा सा सालबारि बर'आव इंलिसाव नर्थ सालबारि। दा आङो बे गामिनिनो एडभाइजार। नैबे न'खरनि अलेन बसुमतारी होननाया थांनाय 20 तारिख डिसेम्बर बेनिफ्रायनो बियो खोनानो मोननाय मथे खुंग्रिं बिसिटिसिनि सिङाव थानाय बरबस्ति होननाय गामिनि बिजुलि मुसाहारि होननाय सानै साथामसो फिसाय लालाय गारलाय खालामग्रा हिनजावखौ लानानै बबावबा खारनानै दं होननाय जों मिथिनो मोन्दों। दा बै हिनजावा लालाय गारलाय बेजों साब्रै होननाय जों मिथिगौ। ओमफ्राय बेहा गोरलै गथ'बो दङ। ओमफ्राय नैबे अलेन बसुमतारीयाबो गथ'फोर दङ, बेहाबो हाबा जाबाय माखासे। दा सासे फरायफुनाय दङ, बिए फरायगासिनो दङ। फरायनाया मोजांथारमोन। दा बिफा गैयि हिसाबै बिमाया दुखु जालायाव गोग्लैना दङ। दा बिए फरायनाय गथ'आ थाखा फैसानि एसे आंखालाव गोग्लैनानै खस्थ' जादों। नंखायनो जों रायजो राजा हिसाबै खावलायनो लुबैदों गोख्रैनो बियो सप्तासेनि गेजेरावनो बे मिडियानि गेजेरजों फैफिननांगौ गामियाव। जुदि सप्तासेनि गेजेराव जुदि बे फैफिनाब्ला सोरबा जायखिजाया जोंनि बर' माहारियानो जा जायखिजाया बिथांखौ नुयोब्ला हमनानै दोननानै जानबुं नाम्बार होनाय जागोन, बेहाय खबर हरथों। आरो बिथाङा मोनथियोब्ला सप्तासेनि गेजेराव फैथों। फैयाब्ला बेखौ जों गामियाव सोनाय जानाय नङा। बियो ओरैनोब्लाबो सिगांथाराव जोंनि बर' माहारिनि मानसि नंखाया। बियो सासे सिंह, होमब्लाबो जों बर'आव बजबना लादोंमोन। दा गथ' गथाय देरलायनानै फिसौ फिथा मोनलायनानै 52 बोसोर जालायनाय सासे बोराय बैसोनि मानसिया बे आखुआव थांनायखौ जोङो लाजिनाय मोन्दों। जाहाथे खावलायदों जोङो रायजो हिसाबै, रायजोनि जानानै फैफिनथों। गथ' गथाया सातजालायाव गोलैदों। ओंखायनो गथ' गथायनि इयुनखौ नायनानै फैफिननायखौ जों खावलायदों थाबैनो। जुदि फैफिनाब्ला बिनि जेसेबां हा हु दङ जों हिनजावनि नामाव ट्रेन्सफार खालामजोबनानै बेखौ हाबहोनाय जानाय नङा। जोंनि गामिया जाहैबाय नर्थ सालबारि जागोनदा। ओमफ्राय आंनि नामा जाहैबाय जियाश्री बसुमतारी। ओमफ्राय फिसाया जाहैबाय अलेन बसुमतारी। आंनि फिसाया। नोंनि न'खरावहाय मा जादों? आंनि न'खरावहाय बिदिनो दावराव जानानै आंना फिसाया खारलांबाय आरो। थखन न'निफ्रायथ' हिनजावखौ लाङाखै, लामाजों। गामियाथ' जेन'बा आङो नर्थ सालबारि दा जोंनि आइनि गामिया। ओमफ्राय दाथ' जानाया माने जों दाबसेयाव हाबा जानाय हिसाबै जों मोनथिजोबा। ओमफ्राय
आं बिनि फिसाजो देरसिन आरो आंथ' जेबो रोङा बिदिनो ओमफ्राय दा जोंनि बाबाखौ आं बिदि सानाखैमोन ओमफ्राय दा जोङो बायसान्सनि जोंनो बै मासावनो जेनेबा जों जेखौ माबादों बेखौ हास्थायबाय जों मोनजानो लुबैदों आरो मोनबाय बायसान्सनि मोनोबाबो जों हिनजावखौ सोनाय नङा आरो जोंनि बाबानि नामा अलेन बसुमतारी जोंनि खारनायाथ' दा जों गामियावनो हाबा जानाय हिसाबै जों डिसेम्बर 20 थारिख ना मा होनखो दा डिसेम्बर 20 थारिखआव थांदों माने थगायनानैसो थांदों आरो आङो गारिनि माल लायनानै आं एसे देरि जाबोगोन इदि जाबाय बेयो ओमफ्राय जोंथ' मोनथिजोबाखै फैगोन ओमफ्राय फिसाजोखौ जेनेबा नैबे दा न'आव थाफैनाय हिसाबै बेखौ होनबाय आरो आं ओरैबायदि गारि गाज्रि जादोंहाय आं लायनो ओमफ्राय बियो जोंना बिनानावा सोंदोंनो आङो ओंखाम संफानांगौना संफानाङा बाबानो बेफोरबायदि जादोंनो आरोखि बे ओंखारनाय समाव ओमफ्राय ओंखारनायाव बियो बिदि होननानै सोंनायाव बियो होनबायनो मानो संफाया जानांगौ आंनाव ओंखाम जाबोनो फैसा गैया आङो मालल' लानानै दानो फैगोन बिदि खोथा थगायना गालांबाय आरोखि ना जोंखौ ओमफ्राय बियो गाव ओंखारलांनाय समनिफ्रायनो बिमायाथ' जोंनो खोन्थाबाय आंथ' एसे जानगार जायो नालाय बे न'नि ओमफ्राय बिमाया होनबाय नोंसिनि नोम्फानि फना ओरैबायदि सुइस अफ जाबाय ओरैबायदि खबर लालाय होनबाय खबर लायो लामा नायसो बे मोनायामोन दिनैसिम गैया आरोखि दाथ' डिटेल खोथाया बेनो जाहैबाय दा बिनानावा जोंना जाय दा लेखा फरायगासिनो दं जेनेबा कलेज फरायगासिनो दं बे दाख्लैफोर फन खालामनायाव बोरैबा आसलि बिसलि हमफ्लांबायबोनो बाबायाबो ओमफ्राय बाबाया जुदि हमनानै हरबाय थानाय समाव बियो हमनानै रायलायहरनाय समाव जोंना बिनानाव उन्दैसिना सोंदों जाहैदों सोंनानै बाबा नों अबाव दं होननानै बुंनायाव बे होनदोंनो मानो नांगौ जायगाखौलाय होनदों जाहैदों